बेलासिनि गोजोननाय बयनिसिमबो हामलायनाय आरो बेबायदिनो गोजोनग्लायनाय थाबाय। बेलासि मुगानि प्रेमजित नार्जारि इउटुब चेनेलखौ दासिमबो माने साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो। दिनैहाय आङो नैबे सामुदैसा नाम्बार 1 सामुदैसायावहाय बेबायदिनो रिजार्भ फैदों। बेबायदिनो बेवहाय रसमेरि बेबायदिनो लिंबोनाय जादों आरोखि बाहागिफोरनावहाय, माने बिबनांनि न'आवहाय माने लिंबोदों आरो सन्जिब बसुमतारी ना मा टाइटेल सन्जिब, जायखिजाया सन्जिबनि न'आवहाय फैनाय जाहैबाय आरोखि बेरायनो थाखायहाय आरो माने आलासि जानो आरो बिदिनो आं माने रिजार्भ हिसाबैहाय माने बेटारि गारि रिजार्भ हिसाबैहाय फैनाय जाहैबाय। अननानैहाय नायलांदों आंनि भिडिअखौ। बेलायनि नायजानाय गोरलैफ्राबो बेरायदों बिदिनो गेलेदों। बे जाहैबाय नै बागान जाहैबाय, बेफोरो नै नाम्बार 1 सालबारिथ' नङा सरि, माने सामुदैसा आरो सामुदैसा नाम्बार 1 सामुदैसा गामियावहाय फैनाय जादों आरोखि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय। बेनो जाहैबाय नै न'आ। नै फ्रेन्ड्स उनाव फैदोंमोन नै साथ रहते हैं बेलायनो जों ज' बेरायनाय फैनाय जाहैबाय आरोखि। बेलायनो बेवाइ आरो बेवाइनिनो बिनानाव मा नाममोनलाय बेवाइनिनो बिनानाव आरोखि नै बिनिनो न'आ बेलायनो। दा बेयो जाहैबाय माने फंबाय आरोखि, बेनो माने बोराय आरो पान्जाबनिफ्राय फैदो आरो नै बिनानावखौ लांनो आरो बिबनांखौ लांनो आरो नै बेलाय बोरायखौ लिंबोआसै। बाबा बेलाय नै मा नामलाय हा हेनरिक। औ बेलाय नै बे जाहैबाय बिनि फंबाय, बे प्रिन्सनिनो आरो नै बिबारा जि बिउटिफुलखा बेलाय नै ओरैबायदि मोजां बारदों बिबारा बेलाय नै नायदो बेलाय नै दसे जिरायनोसै खुलुमबाय जेरैबो आरो दसे जिरायनो जाहैबाय।